ওদালগুৰি হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলৰ আজি ৭৫ বছৰতম আমাৰ যি ডায়মণ্ড জুবিলি চেলিব্ৰেশ্যনৰ আৰম্ভণি আমি আজি কৰিছোঁ। এই আৰম্ভণি অনুষ্ঠানটোত আমি আমাৰ প্ৰাক্তন ছাত্ৰ ছাত্ৰী যিসকল আছে এতিয়া সেই প্ৰাক্তন ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ পৰা আমি আশা কৰিম যে বিদ্যালয়ৰ প্ৰতি তেখেতসকলৰ যি আত্মীয়তা আন্তৰিকতা আছে আন্তৰিকতা প্ৰদৰ্শন কৰক। বিদ্যালয়খনি যিখিনি প্ৰয়োজনীয় কথা আছে সেইবিলাকত তেওঁলোকে নিজৰ বুলি ভাবি আগুৱাই আহি সহায় সহযোগিতা আগবঢ়াব। আমাৰ এই কাৰ্যসূচী আজি আৰম্ভণিহে হৈছে। এই কাৰ্যসূচী চলিব অহা নৱেম্বৰ ডিচেম্বৰ মাহলৈকে। গতিকে এই সময়ছোৱাত আমি প্ৰতিগৰাকী প্ৰাক্তন ছাত্ৰ ছাত্ৰীকে লগ পাম বুলি আশা কৰিছোঁ। প্ৰত্যেকে আমি ব্যক্তিগতভাৱে নিমন্ত্ৰণ কৰিব নোৱাৰিব পাৰোঁ, কিন্তু আমি সকলোকে আপোনালোকৰ জৰিয়তে আহ্বান জনাইছোঁ যাতে সকলোৱে আহে আৰু আমাৰ লগত এটা আন্তৰিকতাৰে সহায় সহযোগিতা হাত আগবঢ়ায়। আজি পদাৰ্পণ কৰিলে বিটিআৰৰ চিফ হয় কি ক'ব? বিটিআৰ চিফ মহোদয় আজি আমাৰ মাজত আহি বিদ্যালয়খনৰ বিভিন্ন আন্তঃগাঁথনিত সহায় কৰিম বুলি তেখেতে আমাক আশ্বাস দিছে আৰু ইতিমধ্যে কিছু সহায় তেওঁ আমাক আগবঢ়াইছে। সেইমতে আমি আশাবাদী যে আগন্তুক সময়ছোৱাত এই বিদ্যালয়খনৰ বহুত অভাৱ অভিযোগ আছে। সেই অভাৱ অভিযোগসমূহ ডাঙৰ বিদ্যালয় আৰু একেবাৰে প্ৰাইমাৰী ছেকশ্যনৰ পৰা আৰম্ভ কৰি ক্লাছ 12লৈকে ইয়াত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে অধ্যয়ন কৰে। গতিকে প্ৰায় 1300ৰ অধিক ছাত্ৰ ছাত্ৰী অধ্যয়ন কৰে। বহুত অভাৱ আছে। সেই অভাৱসমূহ আমাৰ দূৰ কৰিব লাগে বুলি আমি বাৰে বাৰে তেখেতক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আজি তেখেতে আমাক আশ্বাস দিয়াত আমি যথেষ্ট সন্তুষ্টি লাভ কৰিছোঁ। মিডিয়াম আমাৰ দুটা মিডিয়াম আছে, বড়ো মাধ্যম আৰু অসমীয়া মাধ্যমৰ দুয়োটা মাধ্যম ইয়াত চলে। उदालगुरि हायर सेकेन्डारिनि डायमन्ड जुबली बिथांमोना खुंदों। आं बिथांमोननो कंग्रेचुलेसन होदों। बे उदालगुरि हायर सेकेन्डारिया गोलाव समाव गोबां सुबुं धोन सोरजिनो हादों। बे फरायसालियाव फरायनानै एमएलए मन्त्रि जानो हादों, गोबां दैदेनगिरि जानो हादों, साहित्य एकाडेमि मोननो हादों। स' गासैबो बिथिंनिफ्राय नायोब्ला बे फरायसालिया गोबां सुबुं धोन सोरजिनायाव बिहोमा होदों आरो बिथांमोना डायमन्ड जुबली खुंदों। बे डायमन्ड जुबली खुंखांनायनि उनाव फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि फरायसाफोरखौ आरोबाव गोबां माखासे दैदेनगिरि सोरजिनायाव एबा सुबुं धोन सोरजिनायाव बे फरायसालिया गोबां खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसे जाय सुबुंफोरा बे फरायसालिखौ गायसनदोंमोन बे गायसनजेननाय बे गेदेमा सुबुंफोर जायफोरनि मोजां सिन्तानि थाखाय बे फरायसालिया जोनोम जादों बिथांमोना सोरबा हयथ' थैलांबाय, सोरबा थांनानै दङ। बिथांमोननि खाथियावबो आरो आंनि खुलुमनाय आरो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं बावहरदों। 6.3खौ लानानै गभर्नमेन्टजों खोब फ्रिकुवेन्ट रायलायबाय थानाय जादों। नाथाय खोथाया जाहैबाय मा, आसाम नाङैनो सोलोंथाइनि जेंनाया ओरैबायदि कमप्लिकेटेड जेंना, बेखौ सुस्रांनाया जोबोद गोब्राब। दा बेखौ लानानैनो नाजाबाय थानाय जादों। गंजि कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव दङ, बिनि माखासे फर्मुला बरनबाय थादों। बिनि उनाव बाकिखिनि जि हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि दङ बिनि खोथाखौ जों सावरायगोन। सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा बावैसो बड'लेण्डआव थांदोंमोन आरो 4 अक्ट'आव फैबावगोन। बिथांमोनजों जों फ्रिकुवेन्टलि रायलायबाय थादों आरो 6 आरो 7 अक्ट'आव आङो चिफ मिनिस्टार बिथांजोंबो रायलायगोन जे बे 6.3 दफाखौ बोरैहाय थाबै इमप्लिमेन्ट खालामनो हायो। श्रीरामपुरनि सिन्डिकेटनि खोथाखौ लानानै गोबां बानसावनाय मुं सुलायनाय खोथा थांनाय 10 बोसोरनि टिभि चेनेल पेपार खौरांगिरिफोरखौ नायबाथाय नुगोन जे श्रीरामपुर गेटआव मा जादोंमोन जायाखैमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा समाजखौ लानानै, ओनसोलखौ लानानै, रायजो राजाखौ लानानै जौगानायनि राजखान्थि खालामनो रोङा। ओंखायनो बिथाङा सोरखौबा दाय होनाय, मा होनाय, नङै बाथ्रा, नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै बानसावनानै राजनिति खालामो आरो सिगांनि समाव मानसिफोरखौ सिगिनानै थाखा फैसाजों बायनानै राजनिति खालामदोंमोन आरो दायो बिथाङा नङै खोथाफोरखौ बुंनानै बेबायदि राजनिति खालामदों। दिनै श्रीरामपुर गेटआव थांनानै गसंहैबा नुगोन जे बेवहाय मा जादों जायाखै। आं नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना सानसे थांनानै श्रीरामपुर गेटआव सानसेया था, ओंखाम जानाय, दै लोंनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन आरो बिनि उनाव नोंथांमोनानो बुं जे सिन्डिकेट जादों ना मा जादों। खिन्थु जों रोखायै बुंनो हायो थांनाय 10 बोसोराव मा जादोंमोन। बे श्रीरामपुर गेटजों बेसेबां मोसौ बारनाय, बेसेबां मा बारनाय, मा जादों जायाखै पुलिस प्रशासननि लानानै बयबो मिथिजोबगो। दा नंखायनो बेफोर खोथाफोरखौ बुंनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे गोरोन्थिखौसो बुरखांनाय जायो। दा बेनिखायनो बेफोरखौ बुंना लाब गैया। सिगां पावाराव थानाय समावबो रायजोनि साननो रोङाखिसै, दा अपोजिसनाव फैनानैबो मालायखौ दाय होनायनि बादै रायजोनि जेबो साननो रोङाखै। बै समाव फरायसालिफोरखौ थिग खालामाखिसै, लामा सामाफोरखौ नांगौ बायदि थिग खालामाखिसै, जोंनि सुबुं धोन जौगाहोनांगौ लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावाखिसै, स्पर्ट्सनि थाखाय जेबो मावाखिसै, कालचारनि थाखाय जेबो मावाखिसै। दा दिनै जानला मानला खोथा बुंनानै राजनिति खालामनाया जोबोद लाजिनांथाव।